उदालगुरि जिल्लानि हरिसिंगायाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफुंथि फारिया जुथुमा बे हाबाफारिनि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोननैसो बाथ्राफोरखौ आरो हाबाफारिफोरखौ फोरमायनो थाखाय जोंनि पर्टेल चेनेल आरो सेटेलाइट चेनेल बिथांमोनखौ लिंहरनानै बेयाव मोनसे प्रेस बिबुंसार होनायनि थाखाय जों थागथियारि खालामदों आरो बेयाव सफैनाय गासैनिसिमबो आं गिबियावनो साबायखर बावदों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिआरनि बायजोआव थानाय गासैबो बर' सुबुंफोरखौ खुंनो थाखाय बा सामलायनो थाखाय बा बिथांमोननो खुंथायनि गोहो होनो थाखाय आरो गासैबो राजखान्थियारि समाजखान्थि आरो रांखान्थियारि दिगाव जौगानायनि हाबाफारि मावफुंनो थाखाय बर' हारिनि अस्तित्व आरो बर' हारिनि मर्यादाखौ लाखिनायनि गेजेरजों मोनसे बेंखनथायनि गेजेराव सासन बेबस्था जोङो मोननो हादों। बे जाबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ थांनाय बिधान सभायाव बिल लाबोनानै बेखौ आयेन महरै पास खालामनाय जाबाय आरो दिनै जोङो जिखौ मिथिबाय जे फुंनि 9 बाजियाव आसाम जि सरकारनि आसामनि जि CM ब्लक दङ बे CM ब्लक जनता भवनाव 9 बाजियाव मिनिसर बसुमतारी चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै आरो रमिय' पि नार्जारी डिपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै बिथांमोना समायखिरा लाबाय। लोगोसेनो चेयारमेन आरो डिपुटि चेयारमेन गासै 14 एक्जिकिउटिभ काउन्सिल चेयारमेन डिपुटि चेयारमेन 14 बिथांमोना दिनै समायखिरा लाबाय आरो बिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बर' कसारि काउन्सिलनि सिङाव थानाय बा बेंखनथायाव थानाय गासै बर' रायजो राजाखौ लानानै जौगानायनि थाखाय बिथांमोना समायखिरा लाबाय। दा बेखायनो गिबियावनो मिनिसर बसुमतारी रमिय' पि नार्जारी आरो गासैबो समायखिरा लानाय सोद्रोमा बिथांमोननिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो गाहाम हामलायनायखौ बावहरदों, बिथांमोनखौ बरायदों आरो जों आसा खालामदों जे फैबाय थानाय समाव बे काउन्सिला जौगानायनि हाबाफारि लाथों। बर' हारि थांना थानायनि थाखाय सरकारि भाबै बा राजनितिक भाबै जिखिनि खामानि मावनो गोनां दङ हा हुनि जेंनानिफ्राय लानानै राजखान्थियारि आरो रांखान्थियारि बिथिङाव जिखिनि अधिकार होनो गोनां दङ आरो बे बेबस्थाया जिहेतु गोदान बे एरेन्जमेन्टआ गोदान बेयाव गोबां खामानि मावनो गोनां थागोन। दा बेखायनो जायफोरो दिनै अभारटेकिं लाबाय बिथांमोना जाहाथे हारिनि इन्ट्रेस्टआव खामानि मावो, हारि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन आरो बिथांमोना गोलाव समनि बर' हारिनि जि एसपिरेसन जाय बिथांमोनखौ लानानै दिनै हारिया मोनसे आसा दङ, मिजिं दङ, बे मिजिंखौ बिथांमोना जाहाथे डेलिभारि होनो हायो, मावफुंनानै होनो हायो। खारन 93 BAC जादों, 2003 सनाव BTC जादों। बे मोननै एकर्डआव बे मोननैबो एरेन्जमेन्टनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय जोङो गोदान जेबो बेबस्था लाबोना होनो हायाखैमोन। नाथाय नैबे NDFB, एबसु आरो UBPOजों जि मावफुंजानाय सुक्ति बे सुक्तिनि गेजेरजों बिटिआरनि सिङाव 6 सिडुल बे एरिया एक्सटेनसन बा बाउन्डारि एक्सटेनसननि थाखाय जोङो बेबस्था मोननो हाबाय आरो बिनि बायजोआव थानाय बर'फोरनि जौगानायनि थाखाय बर' कसारि काउन्सिलजों मोननो हाबाय। दा बेखायनो जाय बिथांमोना दिनै बिबान मोनबाय, दायित्व लाबाय, बिथांमोननियाव जोबोर मिजिं दङ, आसा दङ। बे आसा आरो मिजिंखौ मावफुंनानै होनो हायो। आसाम सरकारनिसिम जोङो दाबि दैखांगोन जे फैबाय थानाय समाव बे काउन्सिलखौ आरोबाव मजबुत खालामनो थाखाय, फुल फ्लेजेड खालामनो थाखाय जिखिनि सोद्रोमा नांबावगौ दङ बे सोद्रोमाखौ समानै रानलायनायनि गेजेरजों जाहाथे गासैबो जिल्ला, गासैबो ओनसोल, जन हिसाबै समान डिस्ट्रिबिउसननि गेजेरजों जाहाथे मर्यादा होयो आरो खुंनो थाखाय, जौगाहोनो थाखाय जिखिनि जनप्रतिनिधि नांगौ बा बेयाव रिप्रेजेन्टेटिभफोर नांगौ बे रिप्रेजेन्टेटिभखौ इकुवेलि जाहाथे डिस्ट्रिबिउसन खालामलायो बिनि थाखाय जोङो आसाम सरकारनियाव जोङो दाबि दैखाङो आरो आसाम सरकारजों जों सावरायबाय थादों। गुबुन मोनसे बिथिङा जाबाय जे 6.3 नि गेजेरजों जि स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि जि खामानि सोलिबाय थादों 6 सिडुल ओनसोलाव बर' मिडियामनि आरो एसामिस मिडियामनि आरो 6 सिडुलनि बायजोआव जेसेबां दङ बर' मिडियामनि स्कुलफोरखौ बा 2-3 कलेजफोरखौ जेराव ट्राइबेल स्टुडेन्टफ्रा फरायदों बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय जोङो खामानि मावबाय थादों।
आसामनि जि सोलोंथाइ मन्थ्रि बिथांजों खननै जिरायबाय आरो जि कमिटि दङ RCJनि बिथांजों खनथामसो रायलायनाय जाबाय। जों मिजिंथिदों फैबाय थानाय बिधान सभानि मडेल कड अफ कन्डाक्टनि सिगां माबा नङा माबा मोनसे मोजां डिसिसन आरो एनाउन्समेन्ट सरकारनि तरफनिफ्राय फैगोन आरो बेखौ फैनांगौनि थाखाय एबसुआ खामानि मावबाय थादों आरो एबसुआ बेखौ प्रेसार होगासिनो दङ। दा बेखायनो बेखौ लानानै जों आसाबादि आरो फोरोंगिरि बिथांमोननिसिम आङो मोनसे बाथ्राखौ स्पष्टयै बुंनो नागिरो जे बिथांमोना गोबां नार्भास जानो गोनां गैया बा बिथांमोना जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव मिथिनो थाखाय बा बायदिसिना डकुमेन्ट होनो थाखाय फैयो। बिटिआरनि चिफ बिथांखौबो लोगो हमदों। एबसुनि मिरुनि गुबुन गुबुन बिबानगिरिखौ जेरावनो लोगो मोन्दों बेयावनो लोगो हमदों। दा बे बिथिंखौ लानानै आङो बेखौल' बुंनो नागिरो जे बांद्राय हांखुर जायोब्ला जोङो निराशा जागोन। दा बेखायनो एसे धैर्य हमनानै था आरो बे धैर्यनि गेजेरजों सरकारखौ जों जेरैबायदि नारसिनदों थारैनो बियो मोनसे मोजां फिथाइ थायगोन होननानै जों मिजिंथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे हाबाफारि लादों। फैबाय थानाय 26 तारिखआव धेकियाजुलिनि हग्राजुलि ओनसोलनिफ्राय साइकेल हान्जा सुरनाय मेगा साइकेल रेलिजों जागायगोन आरो बेयाव मोनसे हाबाफारियाव 1000सो बेयाव बाहागो लागोन आरो अल ओभार आसाम प्राय 20,000निबो बारा एजुकेशन भलन्टियार्सफोरा साइकेल रेलियाव बाहागो लागोन। मोनफ्रोमबो LP स्कुलाव जोङो स्टिकार थाबगोन, स्टुडेन्टजों गार्जेनजों टिचारजों जों सावरायगोन आरो बिनि गेजेरजों क्वालिटि केम्पेइननि थाखाय गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय जों हाबा मावगोन आरो बेयाव माखासे डाटा बुथुमनाय जागोन। प्राय 1000 बर' मिडियामनि LP स्कुलखौ लानानै जोङो मोनसे मेपिं खालामगोन आरो क्वालिटि सोलोंथाइ होनो थाखाय जिखिनि नांगौ बे गासैबो दिगखौ नायनानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन। गुबुन फारसेथिंजाय फैबाय थानाय 7 आरो 8 अक्ट' मार्चआव दुलाराय बर' फरायसा आफादा साननैनि हाबाफारि लानानै जथाय आइजो जे आफाद एबसुआ दानानै होदोंमोन बिनि 7 तारिखआव डेलिगेट सिटिं जागोन आरो बे डेलिगेट सिटिंआव आइजो जौगानायनि थाखाय आइजोफोरनि थांना थानायनि थाखाय आइजोफोरा जिखिनि गावनो माने गावनि आथिङाव गसंनो हानाय जानांगौ बे गासैबो बिथिंखौ लानानै जों बेयाव डिसकास खालामगोन आरो बर' आइजोनि आथिखालनि थांना थानाय आरो इयुन थासारिनि सायाव जों डिसकास खालामगोन आरो बेयाव माखासे रेजुलेसन जों ड्र खालामगोन। लोगोसे फैबाय थानाय 8 तारिखआव जे इन्टारनेशनेल उइमेन डे दङ बे खालि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि माने बानजायनायाव चिरां जिल्लानि बेंटलाव बेखौ खुंगोन आरो बे खुंनाय हाबाफारियाव जोङो प्राय 10,000निबो बांसिन आइजोफोरखौ जों बाहागो लाहोगोन आरो बेयाव बर' आइजोफोरनि बा इयुनाव जोङो जिखिनि हाबाफारि लानांगौ बिथांमोना मिनिमाम जिखिनि इनकाम जेनेरेसन खालामनांगौ न'खर दैदेननांगौ न'खर सामलायनांगौ बे बिथिंखौ लानानै जोङो हाबा मावनो थाखाय जोङो थागथियारि जादों। दा बेखायनो फैबाय थानाय समा जोंनि थाखाय हाबा मावनायनि सम आरो जौ जुवा दायना दायनि फोथायनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय बे गासैबो दिगखौ लानानै जोङो केम्पेइन खालामगासिनो दङ जाहाथे जोंनि समाजनिफ्राय गैया खालामनो हायो आरो प्रसासननि तरफनिफ्रायबो बे दिगाव जाहाथे खामानि मावो जोङो मिजिंथिगोन आरो जोंनि जायफोरा बेफोराव दिनै सिथाबनानै दङ गोदोनानै दङ बिथांमोनाबो बुजिनायनि सम जाफैबाय जे साइन्सनि जुगाव बादायलायनायनि जुगाव जुदि जोङो साइन्टिफिक टेम्पारेमेन्टजों जुदि थांना थानांगौब्ला जों खुंनांगौब्ला जोङो बे बिथिंखौ गैया खालामनानै गोदान जोङो मोनसे बर' समाज बर'नि मोनसे जि थासारि बेखौ जोङो दानो थाखाय बयबो थागथियारि जानांगोन आरो बेजों लोगोसे मोनसे बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों जे बर' कसारि काउन्सिलाव सिङाव गोलैनाय गासैबो एरियाखौ बेंखननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि नेतृत्वआव जोङो मोनसे कोअर्डिनेशन कमिटि जोङो दानो थांगासिनो दङ जाहाथे जोंनि सिनियर एबसुनि वार्कार एबसुनि बिबानगिरि जायफोर एबसुआव गैलिया बे एबसुनिफ्राय बिदाय लाबाय बा बिथांमोना आजिरा लाबाय आरो गुबुन गुबुन सामाजिक बिथिङाव गुबुन गुबुन समाज दैदेनगिरिफ्रा खामानि मावनानै दङ बर' कसारि काउन्सिल ओनसोलनि रायजो राजानि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हायो राजनितिक समाजखान्थि रांखान्थि दिगाव बिनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव जोङो हाबा मावनो थाखाय बे कमिटिखौ जों बानायनानै होगोन आरो बे कमिटिया जाहाथे फैबाय थानाय समाव बर' रायजो राजानि जौगानायनि थाखाय खामानि मावो जों बेखौनो